आत्मविश्वास थानांगोन आरो आत्मविश्वासखौ सोरजिनोब्ला उन्दै समावथ' 15-16 बोसोर जानायाव आत्मविश्वासा मा बे खोथाखौ कनसेप्टआ निश्चय थाखानाय नङा नाथाय बे आत्मविश्वासनि माबाया गावनि न'खरनिफ्रायबो बहुत बुस्थुआ सोलोङो बोरै सोरजिजायो जेनेबा आत्मविश्वासखौ बहुत सोलोङो बिनिफ्रायसो बे आत्मविश्वासा क्रिएट जायो आत्मविश्वासखौ क्रिएट खालामनो थाखाय प्रथम जाहैबाय नोंहा आगोलावनो सैथो जानांगोन सैथो आरो जों सैथोखौ नागिरनायावनो जोङो खायसे मा जाहैयो सैथोखौ नागिरै आध्यात्मिक धाराजों खारलाङो जायफ्रा इसोर दङ भगबान दं माबा माबि दं होननानै बेखौ बिश्वास खालामो आरो बिसोर बे लाइनाव थांनानै बेबादिनो बिसोर बिलिन जालाङो साननाय हनाया बेहायनो थाबथाहैबाय ओमफ्राय आंनि उद्देश्यआ जाहैबाय बे ओनसोलनि गथ' गथायफोरखौ बे आर्ट बेलायाव बै आंनि इरानियान बा बर'आव थानाय इरानियान मेडामा जिथु बुंहरनाय बे फिल'सफिखौ लानानै आं आर्ट भिलेजखौ गायसनो जाहाथे आङो बे ओनसोलनि गथ' गथायफोरखौ आङो आर्टनि बेलायाव फोरोंनो हायो कारण फंसे खोथा दं जों जि सोलोंदों अकल आंनि थाखायल' नङा नों जुदि 10 जननो फोरोंनो हायोब्ला बिसोर नोंनि शिक्षानि आसल माननांगौ बेवहायसो होननानै बिथाङा आंखौ बुंखादोंमोन आं मोनसे खोथाखौ आं बिश्वास खालामो नोंहा जुदि आत्मविश्वास दङब्ला नों साननाय खामानिया दिनै नङा गाबोन नङा समफोर बे साक्सेसफुल जागोन होननानै आंहा आत्मविश्वास दङ आं बै जोंनि गार्जेनफोरखौ बा बिमा बिफाफोरखौ आं फंसे खोथाखौल' बुंनो लुबैयो जे जोंनि गार्जेनफ्रा बांसिनानो इंलिश मिडियामाव फोरोंबासो गथ'फ्रा गोरों जायो बिदि बुंनो साननाय मोनसे दङ आरो लोगोसे डाक्टार जानांगौ इन्जिनियार जानांगौ बे मोनसे साननाय दङ मानोना आगोलाव नुयो मा गथ' गथायफोरखौ बिदि फोरोंनानै माने थाखा फैसा खामायनाय बे खोथाखौल' आगोलाव सानहरो नाथाय गावनि गथ'आ मा माबा दङ बेहा टेलेन्ट दङ मा बुस्थु डेभेलप दङ बेखौ स्टाडि खालामालासिनो मेरिट दङ हिसाबै बेखौ डाक्टाराव फाथायहरबाय मेरिट दं होननानै बेखौ इन्जिनियाराव फाथायहरबाय अथ'स' बे गथ'आ डाक्टाराव थांनाय आरो इन्जिनियाराव थांनायनि माबाया गैयामोन बेना बेलेग बिसयावसो बेहा इन्टारेस्ट दंमोन नाथाय बेखौ इनडाइरेक्टलि बेखौ फाथायहरनाय जाबाय जायनि बेलायाव डाक्टार जाखांनानै इन्जिनियार जाखांनानै बिसोर लुटिंनि डाकाइट बादिसो जाहैदों फ्राय मेक्सिमाम 100 नङा बुङाखै 95आनो लुटेरा जाहैयो सिखावसो जाहैयो खालि फैसा खामायनांगौ खालि फैसा खामायनांगौ जेरैखि फैसा खामायनांगौ बेसो जाहैदों बे जाहैबाय जोंनि गार्जेनफोरनि अबस्थानि थाखाय दा फैसाया खामायबाय जेला बिमा बिफाया सिन्था गैला खिन्थु गथ'आ जे समाजनि थाखाय जे मोनसे बजा जानानै थाबाय मोनसे गिदिर बेमार जानानै थाबाय बे खोथाखौ जोंनि गार्जेनफ्रा उपलब्धि खालामनो बे नङा जे मा इंलिश मिडियाम फरायब्लासो आंनि गथ'आ मोजां जागोन बे खोथाया एकदम अमूलक खोथाथार दिनै बर' मिडियामनि गथ'फ्राबो बहुद माने इंलिश मिडियामाव फरायनायनि गथ'निफ्राय बहुद टेलेन्टसिन जानानै दं अब्ला आरो बुङो जोङो हारिखौ जों अनो हारिनि थाखाय जों माबा मोनसे मावनांगौ होननानै जों बुङो खिन्थु आगोलाव नोंनि राव भाषाखौ नों जुदि रैखा खालामाब्ला बेखौ जों डेभेलप खालामनो हायाब्ला होमबा बे इंलिश मिडियामाव फोरोंनानै नोंथांनि साननाया सानो मोनसे मावो मोनसे बिदिसो आं नुगासिनो दङ आरो बेसेबां इंलिश मिडियामाव फरायनाय गथ'फोर आं नुदों जे आनकालचार जाहैजोबो आनकालचार जायो खिन्थु कालचारनि सोमोन्दै बिसोर बर'नि कालचारनि सोमोन्दै जेबो आइडिया गैया जाहैयो जों जेब्लाबो गथ' गथायफोरखौ नायनांगौ बे गथ'आ मा साबजेक्टआव बांसिन इन्टारेस्ट दं हयथ' सोरबाया बियो माने इन'सेन्टलि प्रत्येक गथ' गथायनि माबायाव बे बुस्थुआ सिथाबना दंखाजोबो मात्र जों बेखौ सम सुबिदा लानानै बेखौ डेभेलप खालामनो थाखाय स्कपखौ होनांगौ जाहैयो जेरैबायदि आं निजेनो आंबो सासे आङो लिरनायावबो लिरनाय बिराद गोसोमोन आं लिरदोंमोनबो मोनसे समाव खन्थाइबो लिरो आं दाबो आं खन्थाइ माजे माजे लिरो ओमफ्राय मिउजिकआबो बिराद मोजां बिराद इन्टारेस्ट मोन आंहा मिउजिक दामनायानो हक बा मेथाइ खननायावनो हक आं बिराद इन्टारेस्ट दंमोन
मोनसे इन्टारेस्ट दंमोन आं फट'ग्राफारखौबो पाटना इउनिभार्सिटियाव थाब्ला आङो माबाखौ सार्टिफिकेट कर्सखौ कमप्लिट खालामनो थादों बेनिफ्राय आर्टआव बे मोनब्रै साबजेक्टआव आंहा बिराद इन्टारेस्ट दं नाथाय बे मोनथामा थाबोबाय दा आं छबि आखिनायासो हाबाय डेभेलप जाबाय थिग बिदि प्रत्येक गथ'नाव बेबादिनो टेलेन्ट थायो सोरबा गेलेनायाव थागोन सोरबा मेथाइ खननायाव सोरबा ड्रामा खालामनायाव बैफोर गथ'फोरखौ नायनानै मा लाइनाव हरोब्ला बे गथ'नि भबिष्यतआ प्रफेसन हिसाबै बेखौ केरियार हिसाबै लानो हागोन बेखौ साननानै गार्जेनफ्रा फोरोंनाया मोजां बेफोर असामाजिक खामानियाथ' फ्राय जाबाय थागोन जितियानोखि जों कालचार जानो हाया बे हिसाबै आंहा मोनसेल' टेब्लेट दं बे गथ' गथायफोरखौ मोजां लामा लाबोनाय जे बर्थमान मा अबस्थायाव दं आं बेखौ मिथिया दुलाराय बर' हारिमु आफादनि बेहाय बिराद गिदिर मोनसे दायित्व दं दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे बर' सात्र सन्था जायखौ आबसु होनना बुङो आबसु आरो दुलाराय बर' हारिमु आफाद साहित्य सभा बिजाथि अनुष्ठान हिसाबै बिराद मोनसे दायित्व दङ आरो आं सानो जों कालचारेलि गथै सेंग्रा सिख्लाफोरखौ जों कालचार खालामनो हायोब्ला बे सेंग्रा सिख्लाफ्रा खुनुदिन बे असामाजिक खामानियाव थाखागोन एसेबाबो नाथाय 30-70 जाहैगोन 30 जानो हागौ गाज्रि 70 मोजां मोजाङा बांसिन दंखायो गाज्रिया बहुद खम बे गाज्रिया खमब्लाबो नाथाय बे सासे गाज्रियानो 10 जनखौ गाज्रि लामायाव लाबोनानै सल'माजों थायो बेनिखायनो बर' जातीय संगठनफ्रा साहित्य सभा जाथों बर' फरायसा आफादानो जाथों बा बर' हारिमु आफादानो जाथों बिथांमोनहा बेखौ गोख्रों भुमिका लानो हायो आं दहायनो बुंखादों फंसे खोथाखौ जे किसुमान गथ'फ्रा गावबागाव मोनसे टेलेन्ट दङ बिसोर मोनसे इन्टारेस्ट साबजेक्टखौ लानानै बैखौ नागारनानै बिमा बिफाफोरा बिसोरनि सोरबाखौ साइक'लजिफोरखौ स्टाडि खालामालासिनो डक्टर इन्जिनियार जानायनि सिमां थायो नुयो ओमफ्राय इंलिस मिडियामाव फरायबासो गथ'फ्रा मोजां जायो बै सिमाङा अलिक कल्पना बेफोरबादि गथ'फ्रा फ्रास्ट्रेट जानानै बेबादि बहुद असामाजिक खामानिखौ बांसिन मावनाय